बेयो जाबाय बर' रावनि गांसे सानसेयारि खौरांलाइ बड'सा। थारैनो बर' रावआवबो बेबायदि सानसेयारि खौरांलाइ फोसावनाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा। नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ बे सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव दैथायहर, लोगोसेनो अनसायलांबाय था। बेवहाय सानफ्रोमबो थुनलाइयारि आयदाखौबो फोसावनाय जायो। बेयो जाबाय थुनलाइयारि आयदा। नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौबो दैथायहर सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव। सावथुनफोरनिबो खौरां फोसावनाय जायो आरो गेलेनायनिबो खौरां फोसावनाय जायो बेवहाय।